Adisa Bosmatari, Principal of Pioneer Academy, Boroma. दिनैनि साना जाबाय Teachers Day 5th September 5th September खौ जोङो Teachers Day फालियो बेनिखायनो दिनै जोंनि स्टुडेन्टसफोरा बे 5th September खौहाय गाजा गोमजायैहाय खुंनाय जादों आरो बेनिखायनो आङो स्टुडेन्टसफोरखौबो थेंक्स बुंहरनो सानदों। दिनै गथ'फोरा गाजा गोमजा गान खननाय मोसानाय कालचारेल डेन्सफोर आरो स्पिच बुंनाय बेबायदियै टिचार्सफोरखौहाय गोजोन होदों। जोङो गुवाहाटीनिफ्रायहाय पटेन्शियेल कचिं सेन्टारनिफ्राय सासे टिचार्स लिंहरनाय जादों बेनि मुङानो जाबाय दीपंकर सरकार। कलेज सामलाय आफादनिसिम बा फरायसालि सामलाय आफादनिसिम दिनैनि हाबाफारिखौ लानानै स्टुडेन्टसफोरखौ खालि थेंक्स बुंनो सानो मानोना बिसोरो एखे माने बिसोरनि गोसो गोरबोजोंहाय बे माबाखौहाय टिचार्स डे सेलिब्रेशनखौहाय मोजाङैनो खुंनाय जादों आरो बेनिखायनो आं गोसो गोरबोजों बहुद खुसि दिनैनि दिनावहाय।